Rimen lagi. Ayo, nubai nih mas. Good ada lah. Huru. Menuai, hak labur, kuka. Jangan tas tuan. Nah, jalan macam hotel beresang apa? Sebisan bunga, guys men. Guys men info ayo, naik di info kau teraya. Di bang tu mau nih info. Huma. Guys men boni ya naik info na. Vai nang danger. Kuas ni juga guys. Masuk na. Noi ma bade khosto khalamnani se embo jai jeng adiman welcome to janta fakla ek channel adiman jang nei manamlai mans moraya embo gau tharbai ma se na de boni mans moraya embo gau tharbai na bani gran video on spergas dine pore lai ba embo ma se gau tharnai je more horbai na adiman na nagir bagun jeng embo langgen deinik jananggo embo janam budi banai jananggo Lama itu dinner hamnango. Jai ulsia, jeng lega lapa kayak jiwa. Masuk. Dinner hamnango jai ini. Impong na. Menbaik. Deksu, malto faisu, 2,000. Nai, menlai guys men. Menai lo info ne, nabai neng masih kosto naik karena ngozai info. Jai ulsia biau jiwa udah pergi karena ulsia mansura. Jiko mansura udah pergi. Biang thazib info ada man. Mal pawa info ber. Macam ini mana? Beliau naik ni mana? Kering, kau lari. Macam, kau biang dulu cerita. Udah kau leng, dia biang semua leng. Baik. Ayo kau gerak macam murah sih. Nambai. Tiba. Apa? Ubi kau ni cik deh. Khagla shagan. Macam murah sih. Tel kau nanti kau ini bah. Boleh. Maaf sih. Normally, ini bahas flag rasa, flag lah ya. Ini bahas flag rasa le. Ini bahas flag rasa. Malah mabar deng sungdom nari man, ha. Ni di don't thấy info, ta na kau nanggo, jauh sih kau nang ni info. Dum hagra jadi nang. Ibu, diri juk. Ini repair lagi ada. Bangali jebar nabi bangal pergi ya. Bika gaul kurga gewa. Istifa ayo, jili balik mabas lurus. Nir thang. Vậy. Thế vậy. Giờ bên này nó khi nít li mà đem về sửa. Ra ngoài nè. Ra vậy. Geli bisa li. Jini nama itu geli.
kamu kali na burai menari man. Terus mana? Kamu kali burai mana daging na. Sebagai jujur man begini cap sih. Ini lab gali juga saling buat psana mancing ni. Lab gali psana mancing ni. Ini. Kau wanang bibu kalau dang thang baydang libaran thang baydang. Anu bay. Bundan ba. Bay. Le disnanggo imba na sal be phaglani जोंना माबालि मानसियानो रां ख्रिं ख्रिं लरग जयलानो हिनजाव लानानै आनलाखि जाबाय मानसिया सालदेम्फुआ बिराद आनलाखि मोनबाय फंबाय गोबाग्रा मानसि मरा नांदों बांखाना हुजिमे नांदों बांखाना नोलै जोंना नबदाना नामा बांखाना हुजिमे हुस एम्बु दंबा खारखाजोब हुस बांखाना हुजिमे दासो मोनसिन मोनदों आरोना दासो मासे बरख' मोनबावबायमोन गेब्लेजोबखायो आं गावथारखाया नोंखौ जाम्बा लोरगिरबा जानथाया गाइसमोन जिखौ देनजा सानैबो वा समायदोंथ' गाइसमोन जों एम्बु बुफैबायमोन बुफैनाया माने दा मा बुंनो एम्बु लाग्रायाबो हनै मनाजों बोख्लायजानोसै जोंना थैहां फंबाया मा खालामनो आरोना उफाय गैया एम्बुआ नै आरो मनासो जाबाय थिखोनो हाला बाननांबायसो जोंना मानसि मराया आदैया जोंना बाननांबायसो माने एम्बुआनो मनासो जाबाय आदैमोन नङा फंबाय नंगौ फंबाय एम्बुसो आयौ नै गावनो साख्रि गावगोन नै सैमा फैदों नै एम्फौ आयौ गिलिर जाथारबायना खय केजि जाखो जेनेबा 5 केजि नायदो नोंनि ना हा आंनावथ' बरायगा दंमोन ओमफ्राय नोंनावलाय आंनावथ' दंखायो ओमफ्राय सोरनाव गैया जानाव गैया बरायगा गैया एम्बुजों एम्बु दिनै जासिनांगौ नागिरबावसै माने जोङो मना मोननै लांगोन आरोना दिनै खम फैखायाखै मना मोननै लांनो होननासो फैखादों मासिबांनि 10 थाखानि पियाज एम्बुजों मलायसै आरोना प्रटिन जानोसैलाय देहा बानायसैलाय एम्बु फेन्दाजों जानानै ना नै एम्फौ सालदाया बांगालफोरनि लङि गाननानै तामिलफोरनिसो तामिलनाडुनिफ्राय लाबोनाय ना बैयाव थाबावगौमोनदां एम्बुआ हाग्रायावसो थायो नांला नामा हा जाबाय दाना बादों सोराया बादों एम्बुजे जोंना माबाखौ गोदाहांबाय नै मासे थालिर बिलाइ दानलाय साले बैयाव बै दैखर खाथियावनो दं बोराय नै मनासे आरोना जों जागोन दिनै फुरा मजा खालामगोन ना साले फुरा मजा खालामगोन दिनै हाया फायखारि नुखायो एम्बु सोरबा बायोबा आरोना गाइसमोन फनल' हर फानो जों नायदो नों खम गिदिर एम्बु सुक्ति जिबन गाइसमोन फायखारि जानोसै जानथाया फायखारि आयौ दाउखौ गाफ्लांदोंसो उफाय गैया फायखारि जानानै जाया सुक्ति जिबन एम्बु फायखारि गाइसमोन जानथा जिबन जिन्दालसो फाग्ला जिन्दालानो बियो मा होनोमोनलाय सालदाय आंनो नोंनि हिनजावखौ नांगौरा हरदोरा सालदाय मोनगोनलै सालदाय मोनगोन हरदोरा सालदाय नोंनि हिनजावखौ आं साफा नायना होफैगोन ना सासे जानथा सिंगेलनो गाइसमोन नङा नोंनि हिनजावखौसो नांगौलै जानथाखौ नायदो फाग्ला स्टिल नुखायो रासिन थाबायना जानथाया स्टिल गाइसमोन जोंना नै दा ब्रादारा जोंना बेनो गावथारो बेनो एवो दा एवगासिनो दं नै साराय गंसे आरोना जोंना एम्बुआ दिनै बेखौ जासिमसै जाग्राफ्रा फुरा दंजोबो
लागायसै आरोना जाजोबसै दाबो मोनाखै आरोना एम्बुनि दैयानो जामाखै हले बरिया जागोन आरोना दा जासिमसै जासिनायनि सारा जेबो गैला आरोमोन दिनै ना भिडिअआ बेनोसै आरोना फिसा फिसौना सबदो माने टाइमानो हास्लाबाय एम्बु गावनानै बिराद खस्थ'ना नोर ब्लगबो बानायनो हाया बांद्राय ओंखायनो आदैमोन दा जों एम्बुखौ जानोसै मोनसैबो आरोना एम्बुआथ' दिनैनि ब्लगआ बेनोसै आरोना आदैमोन